Hello guys, mình đang đi từ gian thằng này ở đây là khai gì vậy các siêu chung body của mình thằng là siêu đã dùng box là các bạn này আর মালটা গাছিबो नै এও दंजोबो जौ इरिफ्राव दंजोबो नै माने बला खाजोबबाय गासिबो बेदरा नां ओइ आरो सासे लागासिनो बेदरखौ आलायनानै बेदरा मासि स्वाद नोंखौ थाखा होनासो बरायनांगौ ना मा जाखो नोंबा ओइ बेदरा बलादों नै बेदरा बेदर दंबाय बेदर साथाम जोङो Udah begitu logoफोर नोंथांमोना नायलांबाय था जोंनि भिडिअखौ लेट्स गो कबि berapa lagi hai কেনেকা আপনি ভাল ভাল হয় আজি কি খাইছে মাংস থিলা আজি মাংস যে গাহৰি নতুন বছর কারণে আর নতুন বছরের কারণে গাহৰি তার পিছত এই যে কি খুৱাইছে নাৰ্জি নাৰ্জি আৰু বাকিটো আৰু বাকি মানে ভাত আৰু দালি আর মইঠা বাথন আর দই গার্জি হ্যাঁ দই গার্জি খাইছে ও দে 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 হ্যাঁ বাই বাই पिकनिक जानो थांगासिनो दं गोथाव गोथाव जाहैसै बाजैया थौ जों थांगासिनो दं बिसाबो पिकनिक पार्टि दङ हिनजावफ्रा आलदा जोंहा आलदा जों थांगासिनो एक्सट्रा आलदा जानो पिकनिक दा नोंथांमोना नायलांबाय थादो दुदु थांगासिनो दं दा लोगोफोरजों माने पिकनिक जानो बायदिसिना सामपाटिसो सेराव थांगोन जों थाबायगासिनो दं दा दाखालिबो बायदिसिना माबाफ्रा सासेयाव फैलांबाय जोंना गिदिरा थांबाय जों फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखै दासिमबो फुंनिफ्रायनो अमा गोदाबाय दा नै दा जों आवगायबाय पिकनिक जानो हिनजावफ्रा आलदा हौवाफ्रा आलदा आरोना दा एक्सट्रा जानो थाखाय जों आवगायबाय पिकनिक जानो ओंखाम गैया फुंनिफ्रायनो आरोना अमा गोदानानै दासिमबो जायाखै जों ओंखाम लोगोफोर दा जों थांगासिनो पिकनिक जानो आरोना नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम अननानै नोंथांमोना आं दा थाबायगासिनो पिकनिक जानो थांगासिनो दं जों दा दै सेरावहाय नोंथांमोना नायलांबाय था लेट्स गो नै गिदिरा थाङा थाबायगासिनो दं सिगां गोदान बोसोरनि बैसागु नै जौ थुब्ला दंबावो नै नै जौ थुब्ला दंबावो नै नै दे दे नै बेलाय नैबे माल मा थाजोब जौजों बेदरजों औ जुमाय जौजोब ओमफ्राय माबा माबि थान्दा बरफ थुन्दा बरफ दंजोबो गोदान बोसोरनि है है नुबायना नै दै गुसु आयु गलिजोब्बाय माथो नैबो दै गुसु ओमफ्राय नैबेखौ देखायजा देखायजा ओमफ्राय बेदरा बबे बेदरा नै बेदरा ए नैबे बेदरा नैबे बेदरा नै हा औ दा जों लागायगासिनो दङ लोंनो नागिरबाय सुरु खालामनो नागिरबाय जोंना ना पिकनिक पार्टि बैसागु बोथोरनि ओरैनो अमा बे अमा खावनो नागिरबाय जों लोंसिनो नागिरबाय बक्स दंखायनो बक्स दामनानै लागायसै जोंहा थौदो भिडिअ नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर जोंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम मोजां मोनब्ला जोङो थांगासिनो दं नै पिकनिक जानो न'नि एसेल' सोनाबजों फैदों आङो लोगोफोर नै जों दा नै सामगा सेराव फैबाय दाना आलदासो जायगा जोंना लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै एकदमबारे एकदम दालाय होनाय जायगायाव
एकदम जै दुगैबाय आरोना खर'खौ सोमब्रुबाय लोंफिनलायबाय आरोखि बेबादिनो आरो नै नोंथांमोना नायनो हागोन बिदिनो आरोखि ना नै बिलाय नोंमोन नायलांबायना जों भिडिअखौ जों दा बै जादोंना बुरि गोजौआव बिनिफ्राय जों दै सेराव फैबाय आरोना बस्था जामनायाव आरोखि दालाय होनायाव नै नोंथांमोन नायनो हागोन नै दिस इज ए डेक बेनो दालाय होनाय बै दै गेजेराव हाब देबो दालाय होनो आरोना निफ्राय नायनो हागोन नै नायनो हागोन लोगोफोर नायनो हागोन जों भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर जोंहा बैसागु बोथोरनि नै दै सेरावसो जाफैदों जोंहा पिकनिकखौ हाय बेदरा एवखालायनाय एवखाना लाबोखानाय जोंहा नै लोगोफोर नायलांनो हागोन दै सेरखा जै खर'नि होनांबाय खब्र' समब्र' दै सेराव फैबाय जों दा नै बस्था जाबनायाव दालाय होनायाव नै दैफ्रा नै नायनो लुजोब्बाय दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव दिनैनि समाव बैसागु मोनदों आंनि